खुलुमबाय नै जोंहा सार सासे लोगो मोनफैबावबाय जोंहा गोबाव समनिफ्रायनो जोङो बर' सावथुन मुलुगाव नुबोबाय थादों नैबे सारखौ दा सारा माब्लानिफ्राय बाव सफैनाय बेयावथ' जोङो दिनै सानथाम जाफैबाय आरोखि दिनै माबा जाखो दिनै सुक्रबार ना बुधबार खालि सफैदों आरोखि जोङो बेहाय ओरैनो बेवहाय सानसेनि हाबाफारि लाना फैदोंमोन जों सानथामनि हाबाफारि लाना फैदोंमोन आरो लाना फैब्ला दा गोजांनायजों मानसिफोराथ' एसे खम जादों थारमाने जायोब्ला दिनै मानसि जायाब्ला जों श'खौ बन्द' खालामनायनि माने सावरायज्लायदों आरो कमिटिजों बिदिब्ला दा हराव दंबावो होनबा ने नायजाबा दा हराव दङमोन जेन'बा दा हराव जानाय नंला बादि मोनदों आं थारमाने मा होनोब्ला मानसि जायाब्ला श'खौ बोरै खालामनो श' खालामोब्लाथ' आर्टिस्टनो बेथनखौ होनांगोन दिजिनि थावाथ' माने फैसा मोनाखै खम खामा खरसायाथ' जाखागोनानोखा दा जानायखिनिया जासिगोन जेनेबा माने माबानि बेथनखौ होनांगौ आरो श'खौ दिनै बन्द' खालामगोन बादि जाबाय आरो दा बिदिनो जों गोबां समनिफ्राय उन्दैनिफ्रायनो जेनेबा सारमोनखौ जोङो सावथुन मुलुगाव नुबोदों नालाय दा सिनाय मोनबाय आं दिनैसो फार्स्ट टाइम सारखौ मोगथाङाव मोगा मोगि लोगो मोनदों आरो सारखौ बिराद गोजोनबाय नुबाय दिनै आरो बे सारखौबो सासे टिपु नार्जारि बेखौबो लोगो मोननानै बिराद गोजोनदों दा सारनिखौ गुबै मुंखौ मा बुङो आंनि गुबै मुङा जाबाय प्रदीप बसुमतारी आंनि माबायाथ' अरिजिन गामिया जाहैबाय आंनि बरकुसिजार आरोखि बाक्सा डिस्ट्रिक्ट मसलपुर थांनाय लामाजों कटमटलनिफ्राय 4 किल'मिटार थांनांगौ आंनिया कटमटल सकनिफ्राय मेन हावेनिफ्राय साहाजों मसलपुर थांनाय लामाजों 4 किल'मिटार थांनांगौ आरो प्रदीप बसुमतारी आरो गुबै मुङा ओरैनो गय बोराय बांद्राय गय जानायलाय गय बोराय होनना बुङो आरो माखासेया आंबो मोजां मोनदों मोनसे माने कालसाराव आलदा मुं मोनदों गय बोराय आबौ दा जेनेबा मोनसे कालसाराव ओंखारबा माबा मोनसे नाम मोनखायो नालाय दा गय जायै जायैनो थारमाने गय बोराय आबौ मुंखौ मोनो बेबायदि जादों आरो आदसा गोजोननाय थाबाय दिनै हरनि नायजाबा माबायदिमोन सार दा रायजोनिफ्राय बे बोसोराव बार'लाम्फा थियेटारा रावजोंबो ड्रामाया गाज्रि जादों होननानै बुंजाफेराखै आरो आन्दोआव सोरजोंबा बोरैबा मा रायजोजों खोन्थानो हाया जोंनो कमिटिफोरा बा नायग्राफोरा दिनैसिमबो जोंनि ड्रामाखौ गाज्रि जादों होनना बुङाखै आरो मोजां जादों बेबायदिसो जानांगौ होननानै जोंबो बार'लाम्फाखौ जोंनि सिगाङाव जोंना जायगाया माबा चिरां डिस्ट्रिक्ट खुंग्रिं एरिया सिनायो जों लायबाय थायोमोन आरो सिगाङाव बार'लाम्फा थियेटार सोरां मन्जु लायबाय थायोमोन आरो जोङो दा देग्लाय बोसोरावसो लायनाय जायाखै आरो दा जोंनिया दिनै खिन्थु लास्ट नाय माने दिनैनिफ्राय जोङो आनजादबो फैदों नालाय आरो खुदियाफोरनि आनजाद बायदिसिना सोलिसिगोन नालाय माने दिनैनो जोंहा श'आनो गैला दिनैनिफ्राय बिगुमानि न'आव थांसिगोन आरो जोङो गाबोन जोंखौ बिदाय होसिगोन आरो दा आं न'आव थांनो सानदों आरो आं न'आव थांनानै बेदिंफोरखौ गालांनो सानदों नायदोंसै गाबोन फुङाव आं ट्रेनजों बिगुमानिसिम थांगोन सानदों आरो होमबा बिदिबा गाबोन ओंखारलांसिगोन ना सारमोना दिनैनो जोङो थांनायनि टारगेट लादों आरो नायदोंसै बिदिब्ला सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों जाहाथे रायजो राजाफ्राबो अननानै सारमोननि जे बार'लाम्फा थियेटार बेखौ बयबो माने सापर्ट माने साबसिननिफ्राय हामसिन दिन्थिलांबाय थानो हाथों नङा होमबा सार रायजो राजाया अनसायब्लासो जोंबो जौगालांनो हागोन आरो जोंबो रायजो राजानो हानायसिम पारफरमेन्सखौ होनो नाजानांगोन माने मोननैबो गोरोबनांगोन आरो रायजो राजायाबो जोंखौ अननांगोन आरो रायजो राजानो जोंबो पारफरमेन्सखौ मोजां होनो नाजानांगोन अब्लासो नायगोनसै बेसेलागि हायो थांना थागोन नालाय दे होमबा सार गोजोननाय थाबाय खुलुमबाय